Kamu mana dende? Kana जानो Bobia. Ini spesial. Ini spesial. Maजों थांगोन? Mabaनो थांसै बोलेरोफोर लानोसै. हेलौ लोगोफोर दिनैनिफ्राय गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबोबाय दिनै आङो फोथाराव दंफैयो आरोना रायजोनि माइ हानो फैदों बिदिब्ला लोगोफोरा भिडिअखौ नायना लाबानो जाबाय गरमा बिराद बारा बेनि थाखायनो स्प्राइट लाना फैदों आरोना लोगोफोर स्प्राइट लोंनि एसे नर्मेल सिमायो माबा मोनदोंथ' आरो नर्मेलानो मोजां थान्दा मोनलायलायदों माथो लोंनानै खासिफ्रा बोरैबा गानानै लागोन दै जाबायलै गोथाव मोनदों जोबोद दासो थान्दा मोनदों लेमनाय नङाबाथ' दालागै एकदम पुरा जोबफ्रामजोबसिगौमोन ओरैजाय सिगांसिम लेमनायनि थाखाय गोबां सम लाबाय आरोना ओरैथ' देखा नायनानै ला सान्दुं बादाननायनि थाखाय ओरैजाय सिगांनिफ्राय हाबोजोब्बाय नै ओरैजाय मोथियानो गोजा नै सा लोंबाय दं ओरैजाय लाल सा नै माइआबो लेमनाय ना बेनि थाखायनो गोबां खस्थ' मोनबाय खस्थ' मोननायनि थाखाय एसे थाब थाब जिरायनो जाबाय आरोना बिदि सा लोंबाय दं नै सा लोंखांनानै माइ हालायबाय आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय रायजोफोरखौ नै ओरैजाय नै ओरैजाय लेमनायसो माइआबो लेमनाय नङाबाथ' दालागै एकदम पुरा जोबफ्रामजोबसिगौमोन ओरैजाय सिगांसिम लेमनायनि थाखाय गोबां सम लाबाय आरोना ओरैथ' देखा नायनानै ला सान्दुं बादाननायनि थाखाय ओरैजाय सिगांनिफ्राय हाबोजोब्बाय नै ओरैजाय मोथियानो गोजा नै ओरैजाय एफोर गुत्ति हाजोबनाय गोजा आरोना नै दा लान्च खालामनोसै लोगोफोरनि टाइमा खैथा जाखो टाइमा बहुत जाबाय नै 1:25 जालायलांबाय 12टायावनो जानांगौमोन माइआ एसे लेमनायनि थाखाय गोबाव जाबाय आरोना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै मानसिफ्रा ओंखाम जादो नै ओरैजाय नै ओरैजाय नै बेयाव ओरैजाय आमाइ दं नैबो आमाइ ओमफ्राय नैबे आदा मा ओंख्रि जादोंथाय आंनाथ' आलुजों नासो नै बेनिफ्राय नैयाव बानलु बाथोन दं नै आदाना थास' बिबारजों ना गोराननो आमाइ ना मा ओंख्रि आमाइ थास' जोना ओरैजाय आमाइ गेदेरनिया एलांसिजों नानो लायावसो आंनिया नै ओंखामा ओंख्रिखौ नांगौबालाय आलुखौ बिदिबा जाना लानोसै ना लोगोफोर नै येन ना खुसियाबो दं नै नैखौ लानो एसे नै थांबाय नै जाबाय नाङालै नै खुसियाया लोगोफोर गोथाव जादों नै बानलु बाथोन बानलुजों दुन्दिया बेलासि एवनाय जानो नामा नाङा खुसियाया बिदिबा जाग्रोनोसै लोगोफोर
गामिनि रायजोनिमोन नालाय उपाय गैयाना रायजोफोर माइ हायियाथ' गोबां गोबाव जाबायमोन न'आव माइ हायिया दिनैनिफ्राय 7 बोसोरसो जाबायमोन आरोना अब्लाबो उपाय गैया दिनै रायजोजों हानो गोनां जाबाय दा खैथा जाखो दै नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय 1:58 जाबाय आरोना नङा 3:58 जाबाय टाइमा दा आं न'आव मोनफैनानै गस्ला आखाइ गोलावखौ सोलायनानै दुगैनो नागिरबाय आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।